खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। UPPL माने रायजो राजाफोरनि सुथुर, UPPL माने लाइमोनफोरनि सुथुर, UPPL माने जाख्रग्ला, UPPL माने थगायग्रा। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों आथिखाल BPFनि लाइमोन गांखंनि सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिथाङा फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिनि गुबुन जायगायाव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव थारैनो UPPL राजखान्थि दोलोखौ बायदि रावजों सोंखारिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे खौरांखौ जोङो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों, जेराव बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि जायगानि गुबुन गामिफोराव थांनानै बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव UPPL माने रायजो राजाफोरनि सुथुर, UPPL माने लाइमोनफोरनि सुथुर, UPPL माने थगायग्रा, UPPL माने जाख्लग्रा होननानै बिथाङा गोख्रों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा थारैनो बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला आथिखालाव सालबारि ब्लकनि सिङाव थानाय गुबुन गामिफोराव रायजो राजाफोरा BPFखौल' नागिरफिनगासिनो दं होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव खाम्फा बरगयारी, गुबुन फारसेथिं दरं उदालगुरि लकसभा बियाबावबो दुर्गादास बर' बिथांमोनहा गोबां भटनि फारागथियाव देरहानो हागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। क'क्राझार लकसभा बियाबनि BPFनि MP बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा लकसभा MP बिसायख'थिया जोबखांनायनि उनावनो UPPL राजखान्थि दोलोआव हाबफैनाय जासिगोन। बिथाङा हाबफैयोब्ला थारैनो चिरां दुवार UPPLनि मासिखौ आङो खाम्फा बरगयारीनो गथायनानै होगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखाल BTRनि मानगोनां हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा आथिखालाव 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै राजखान्थियारि फोसावदिंनाय हाबाफारियाव मैया गसाइगावनि अन्थाइबारियाव खुंजानाय मोनसे फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो लकसभा बिसायख'थिया जोबनायनि उनावनो खाम्फा बरगयारीया UPPL राजखान्थि दोलोआव हाबफैसिगोन आरो हाबफैयोब्लानो थारैनो आंनि बियाबखौ खाम्फा बरगयारी बिथांनो गथायनानै एबा सेक्रिफाइस होनाय जागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो दा बावैसो साननैसोनि उनावनो मोनसे गिदिर जाथाय जानो थांगासिनो दं होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो होदों। BTCनि कन्ट्रेक्टर आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला भारत सरकारा BTRनि गोबांथार दफाफोरखौ मावफुंनो हाला होननानै मोनसे माइनट्सनि गेजेरजों एबा लिरबिदांनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। नंगौ, बेफोर बाथ्राखौ लानानैनो आथिखालाव बिक्रम दैमारि बिथाङा रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै रायजो राजाफोरजों सावरायलायहैबाय थादों, अदेबानि रायजो राजाफोरनो फोरमायथि होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बे बाथ्राखौनो लानानै बिथाङा मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होदों दि BTR गोरोबथानि गोबांथार दफाफोरखौ जोंबो मावफुंजानायखौ लुबैदोंमोन, नाथाय भारत सरकारा दि बेबायदि BTRनि दफाफोरखौ मावफुंनो हाला होननानै लिरबिदां एबा कलमजों कागजजों लिरनानै फोरमायहरदों, थारैनो बियो जोबोद दुखुनांथाव होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बे बाथ्राखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो बाथ्राखौ मोनथिजोबखागौ, नाथाय बिथांमोनहाबो दाबो रायजो राजाफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ फोरमायथिनानै होआखै होननानै बिथाङा गोख्रों अजद होनायखौबो नुनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं दायो बारग' NDFB
फोरनोबो 4 लाखनि राङारि अनसुंथाइ होनाय जादोंमोन। नाथाय बे राङारि अनसुंथाइया अनसुंथाइ नङा, अदेबानि बियो लनसो होनाय जादों, जाय लनखौ बारग' एनडिबिफोरा होफिननांगौ। बे बाथ्राखौ लानानैनो बिथाङा गोबांथार खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मैया सानसेनि बयनिख्रुइबो देरसिन खौरां गोसारबाय थानाया जादोंमोन चन्दन ब्रह्म बिथाङा दाबावैसो साननैसोनि उनावनो UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जासिगोन। नंगौ, बे बाथ्राया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मैया जोबोरैनो गोख्रैयै गोसारलांनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव गुबुन गुबुन खौरां बिजोंफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन फेसबुक पेजफोरा बे बाथ्राखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोसावनानै होदों। थिग बेबायदिनो मैया बडलेण्ड रादाबनि चिफ एडिटर मैखोम बसुमतारी बिथाङा मानगोनां बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मजों फन कलनि गेजेरजों सावरायहरनायाव मिथिना मोननाय बायदिब्ला थारैनो चन्दन ब्रह्मआ बबे राजखान्थि दोलोआव जगदान जागोन बेखौ बुङाखैब्लाबो थारैनो साननैसोनि उनावनो बेनि गुबै जाथायखौ रायजो राजाफोरा नुनो मोनगोन होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोरमायथिहरनायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया गावसिनि जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो चन्दन ब्रह्मजों सावरायलायबाय थानाया सोलिगासिनो दङ। गुबुन गुबुन समाव बेबायदिनो सावरायलायनाया जाबाय थादों, नाथाय साननैसोनि उनावनो बेनि गुबै फिथाइया नुजागोन होननानैबो बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिहोनायखौ नुनो मोनबावदों। जों बानायनाय लामा दालां, हस्पिटेल, स्कुल कलेजनि अनगायै प्रमद बर'आ माबा मोनसे गोदान बानायदों नामा? जोंनो खोन्था। जोङो बै जायगायाव थांनानै मिडियाफोरखौ लानानै एबा रायजो राजाफोरखौ लानानै प्रमद बर' बानायनाय होननानै जोङो फोसावनानै होगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखाल क'क्राझार लकसभा बियाबनि BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा MP बिसायख'थिया थारैनो साननैसोल' गेजेराव आरो दंसै, जायखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ आथिखालाव मैखोमै खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो मैयाबो BPFनि बाक्सायाव मोनसे गेदेरथार मेल जादोंमोन, जेराव बे मेलाव बाहागो लाहैनानै खाम्फा बरगयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों दि थारैनो प्रमद बर'आ आथिखालाव रायजो राजाफोरखौ उमुक होगोन थुमुक होगोन बायदिसिना लब दिन्थिनानै एबा सोलायनायनि नामाव सरकाराव फैदोंमोन, नाथाय प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो मोनसेबो खामानि मावनानै होनो हायाखै। अदेबानि प्रमद बर'आ दायो जों बानायनाय लामा दालां, स्कुल कलेज आरो हस्पिटेलनि अनगायै प्रमद बर'आ जुदि माबाफोर गोदान बानायदोंब्ला जोंनो खोन्था। जोङो बै जायगासिम मेडिया आरो रायजो राजाफोरखौ लानानै थांनानै बियो प्रमद बर' बानायनाय, प्रमद बर'आ जोबोद मोजां होननानै जोङो फोसावनानै होगोन। नंगौ, बेबायदि गावजों गाव अजद होलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव रायजो राजाफोराबो ओरै थांनो उल्थां फाल्थां जालाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जायनि थाखायनो गुबुन मोनसे दोलोखौ गुबुन मोनसे दोलोआ नागारलायनानै गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै थि खालामबाय थानाय जानायखौबो नुनो मोनबाय थानायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों। UPPL राजखान्थि दोलोनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि। नंगौ, चिरां, बाक्सा, उदालगुरि गुबुन गुबुन जिल्लानि गोबांथार लाइमोनफोरा मैया UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारिफोरखौ गुबैयै क'क्राझारनि हाब्रुबारियाव थानाय UPPL लाइमोन गांखंनि गाहाय मावखुलियाव बे जयनिं हाबाफारिखौ लानाय जादोंमोन, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै चिरां, क'क्राझार आरो बाक्सानि गासै 70नोबो बांसिन लाइमोनफोरा UPPL दोलोआव हाबफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे जयनिं हाबाफारियावनो आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाबफैनाय लाइमोनफोरखौ गावसिनि राजखान्थि दोलोआव बरायनानै लायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै बर', सावथाल आरो मुस्लिम हारिनि सुबुंफोरा बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ फैबाय थानाय 2024 मायथाइनि MP लकसभा
बिसायख'थिया जानो आरो बावैसो सम दंबावो। बे समनि गेजेरावनो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलो जेरैहाय BPF, BJP आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि सोद्रोमा बिथांमोनहा दायो UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जादोंमोन, जेराव बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', MLA लरेन्स इस्लारि, प्रतिभा ब्रह्म आरो UPPL राजखान्थि दोलोनि गोबांथार दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों।